गिबियावनो आंनि जुक्तिन बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथां नायगिरिमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। नोंथां नायगिरिमोनहा आंनि पानि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। जायफ्रानोखि मोजां मोनदों शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जायफ्रानोखि मोजां मोनाखै बिसोरो डिसलाइक खालामबाबो जागोन, आङो जेबो मोना। आरो जायफ्रानोखि गाज्रि कमेन्ट खालामो बेफोर कमेन्टखौ आङो मोनसेबो एक्सेप्ट खालामा। जायफ्रानोखि मोजां आंनो कमेन्ट हरगोन आं बिसोरखौ एक्सेप्ट खालामगोन। बेबायदि भिडिअ मोननो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आं बेबायदिनो भिडिअ गोदान लाबोगासिनो। नोंथांमोना नैबे दा साननैसोनि उनावहाय नैबे भिडिअखौ नुनो मोनगोन। नैबे मबाइल नैबे डिसप्ले स्क्रिनाव नायबानो जाबाय नोंथांमोनहा। नैबे भिडिअखौ नुनो थाखाय नोंथांमोना साननैसो नेनो गोनां जागोन। जोबोद इन्टारेस्टिं जादों बे भिडिअआ नोंथांमोन। बे भिडिअनि थाखाय नोंथांमोना नायनो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब शेयार खालामबानो जाबाय।